थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जि गल्ड काप टुर्नामेन्ट दिनै उदालगुरिनि नैबे नलबारि माने गेवलां गेलेग्रा फोथाराव लानाय जादों आरो बेयाव जिखिनि हाबाफारि दङ हाबाफारि बायदियै दायो मोननै हान्जानि कम्पिटिसन सोलिगासिनो बड'फानि मुङाव गोलाव बोसोर नैबे जि टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टखौ खुंबोदों खारन बड'फाया बर' हारिनि बिफा बड'फाया जोंनि स्वाभिमान बड'फाया जोंनि सिनायथि आरो बे मोनसे गोग्लैसोनाय हारिनि संग्रामनि मोनसे प्रतीक आरो बिथाङा जि गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां लानानै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जि सोमावसारदोंमोन बिथांनि जिखिनि आदर्श आरो बिथांनि जिखिनि प्रिन्सिपाल आइडिय'लजि बे लामाजोंनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' माहारिया लामा हान्थिगासिनो दङ बिथाङा जि माइल खुन्थियाखौ गायनानै गालांदों बै माइल खुन्थियाखौ मोनहैनो थाखाय जों बयबो गोसो गोथारै आरो गोब्राब खामानि मावदों बर' हारिखौ रांखान्थि थुनलाइ राव सोलोंथाइ आरो गुबुन गुबुन राजखान्थियारि जिखिनि अधिकार मोननांगौ बे अधिकारफोरखौ मोनफुंनायनि गेजेरजों जोङो आबुङै उदाङै जौगासारनायनि जि बाथ्रा गेलेनाय बिथिङाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि जानाय सुक्तिनि गेजेरजों जोङो नेशनेल स्टेडियाम मोननो हादों नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि मोननो हादों साइ जि स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डियानि इनस्टिटिउट जों मोननो हादों आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जायफोर माने जेनियास गोनां स्किल आरो टेलेन्टेड युथ्सफोर दङ बे फुटबलानो जा भलिबलानो जा बा नोङो दिनै बक्साराव इन्टारनेशनेल लेभेलाव जोंनिफ्राय प्लेयार दङ आर्चार दङ जों दा इन्टारनेशनेल लेभेल प्लेयार दा बिथांमोननि जि सिमां बे सिमांखौ जों जाफुंनो हागोन आरो नैबे गेलेनायनि गेजेरजों बड'फानि मावलांनाय हाबाफारि बिथांनि बर' हारियाव होलांनाय बिहोमा बे जाहाथे अराय गोजोर जायो आरो बड'फानि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थायो दिनैनि बे गेलेनाय हाबाफारिनि बेखेवनायजों लोगोसे आं आनान गसाइनाव आर'ज गाबदों आरो मिजिंथिदों जे इयुननि समाव गोबां माखासे हाबाफारिनि गेजेरजों बड'फानि जिखिनि आद्रा थालांनाय जि सिमां बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हागोन आरो नैबे गेलेनायनि गेजेरजों उदालगुरि आरो बड'लेण्ड आरो आसाम भारतआव गोजोन खौसेथि आरो अनलायनाय गोरोबलायनाय बे अराय माने बेयाव जायगा मोनगोन आं बेखौ मिजिंथिबाय मोजाङै मोजां UN ब्रह्म गल्ड काप बे टुर्नामेन्ट बे जाफुंसारनायखौ आं मिजिंथिबाय आरो फैबाय थानाय समाव बिनि गोजौ माननि जि गेलेनाय बे गेलेनायखौ जोङो जाहाथे लाबोनो हायो बेनि थाखाय बयबो हाबा मावनांगोन गोजोन्थों बड'फा UN ब्रह्म गल्ड कापआ दिनैनिफ्राय जागायदों नोंथाङा बे माबानि आफादगिरि जानानै मा फोरमायो नंगौ फैनायनो बोसोरनि बायदि देग्लाय जोङो नैबे अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ दिनै जागायजेननो हाबाय थांनाय बोसोराव जों बेखौ गेलेहोनो हायाखिसै COVID-19नि थाखाय किन्तु देग्लाय जोङो गोजोननाय मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटि बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों आरो बेखायनो देग्लाय जोङो एसे गाजा गोमजायै जोङो बेखौ खुंनो लाहार फाहार खालामबाय आरो नोंथांमोना दिनै नुदों दिनै जों जागायजेनबाय बे टुर्नामेन्टआव बे 27 बोसोराव भारतबर्षनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय मोजां मोजां टीम इतिमধ্যे बे टुर्नामेन्टआव बाहागो लाखांबाय आरो देग्लायबो जोङो आसाम पुलिस आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बोर्ड बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो बेंगलनिफ्राय मोनसे टीम फैगोन बे टुर्नामेन्ट जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जों उदालगुरि रायजो हिसाबै जों मोनसे अनुभब खालामो बे टुर्नामेन्ट जाबाय थानायखाय गोबां सेंग्राफोरा बिसेसकरि फुटबल गेलेनायाव खोब माने आवगायबोदों आरो माने दा बेखायनो जोङो जोंनि स्टेट लेभेलाव नेशनेल लेभेलाव जों बेनिफ्राय प्लेयार हरनोबो माने हादों आरो मानो होनब्ला जोंहा उदालगुरि जिल्ला गेलेग्रा आफादाव 107टा क्लाब जों बानायनो हाबाय आरो प्रत्येक क्लाबानो बे टुर्नामेन्टखौ गेलेनो थाखाय नाजायो जायफोरा सिनियर डिभिजन लाफैनो हायो सिनियर डिभिजन इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्टआव जायफोरा चेम्पियन जायो रानार्स आप जायो बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ गेलेनो खाबुखौ मोनो आरो बेखायनो जों आसा खालामगोन दा जिहेतु जोंहा BTC सरकारा जोंनो 5 लाखै जों रां मदद होयोमोन 5 लाखा जथेस्थ' नङा दा बेखायनो जों गोदान सरकार BTR सरकार
UPPL आरो BJP लोगो नांनानै जि सरकार दादों बिथांमोनखौ जों खावलायदों बांसिन रां मदद होनांगौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जिथु मुं बेखौ जों बांसिन गोजौआव जाहाथे लांनो हायो बेखौ बिथांमोनखौ जों खावलायदों मानो होनब्ला टुर्नामेन्ट मोनसे पातिनोबा जथेस्थ' रां नांगौ रां गैयाबा खालामनो हाया बाहेरनिफ्राय टिमजों लाबोनो हाया जों आसा खालामगोन दा गोदान सरकारनि निस्सय मोजां गुरुत्व होनानै बेखौ लांगोन जों आसा खालामदों आरो आं खावलायगोन नोंथांमोननि बे मिडियानि जुगिदि जोंनि सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा गेलेनाय बिथिङाव आगबारिना फैनांगौ गेलेनायल' नङा बे गेलेनायनि जुगिदि गावखौ समाजाव इस्टाब्लिस खालामनो गाव सोलिनो थाखाय लामा जों दिहुननो हायो बेखायनो आं दिनै खावलायदों नोंथांमोननि माध्यम जुगिदि